खुलुमबाय आं रंजालि आरो आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ होननानै नै दिनै जोङो तेजपुराव थांनो नागिरदों तेजपुराव मोनसे फिसा खामानि आं मिथिया नोंथांमोननि थाखाय बे फिसा खामानि ना गिदिर खामानि खिन्थु आङो समखौ लानानैहाय बेखौ फिसा खामानि होननानै सानबाय आरोना एक्चुअलि माने आङो मोनसे एग्जामनि थाखाय थांनो नागिरदों एग्जामा अनलि 45 मिनिट्सनि थाखाय आरो टाइमा 10:15 आंना रिपर्टिं टाइम दङ दा आङो नै 7टा जाबाय 7टायाव रेडि जाखांबाय रेडि जानानै दा ओंखामल' जानो नांगौ उखैयाखै खिन्थु हजों थांनानै उखैनाय मोनगोन ना ओंखायनो इसे जालांनोसै आरोना ओमफ्राय हासबेन्डआ रेडि जागासिनो बे समसिम आङो इसे फरायनायखौ नायफिनसै आरो रिपिट खालामनानै नायनोसै बांद्रायथ' जेबो फरायखायाखै आङो लेखाबो बायनाय जायाखै जेबो कचिंबो लानाय जायाखै ओरैनो सम मोनोबा दसे दसे बिदिनो गुगोलनिफ्राय नायनानैहाय फरायो आरोना नायनोसै माबायदि जायो जेबो आसा खालामाखै आङो एग्जामा माबोरै जायो बेखौ नायनानै फैनोसै एक्सपिरियेन्स दसे नायनोसै आङो दे नोंथांमोना नायलांबाय थादो आं रिजनिंनि बे मोनसे कुइसनखौनो मोजां मोनथ्रायथिबो आरो बेबायदि कुइसनासो जि बुरजा फैयो ओमफ्राय अबेबाखौ गुरै मोनो ओमफ्राय अबेबा बिराद गोरा जायोना बुजिनो नागिरथारा नोंथांमोना मोजां मोनो नामा बिदि कुइसनखौहाय खिन्थालाय आंनो कमेन्टावहाय जों न'निफ्राय ओंखारबाय थांनो थाखाय बोथोरा एसे बोरैबा माने अखा थाइफ्रिगासिनो खिन्थु जोङो दा नुहुरदों बैथिंजाय जों जायथिंजाय थांगासिनो बिथिंजाय बिराद अखा हादों बायदि नुहुरदों नै दा एसे बारा जाहोलांबायनो नै हागासिनो बैथिंजाय बांसिन आरो जेबोखौनो नुहुराखैना नोगोद हाखादों बे साथा लादों दा लादों उनाव बा मालाय गोदान गस्ला खोन्थानांगौ जाहैबाय आरो निउ पिस जाबाय धेकियाजुलि सफैबाय जोङो क'क्राझार थांनाय सोरखौ जानला मोनलाखा आंलाय सोरबा सिनायनाय मानसि सानलायलायदों बाय हरलायलायथारदों बड'लेण्ड बासखौ नुनानैहाय जेन गावनिसो आरो सिनायमोनब्रा गोदो आदा हालुजों थाङै सिनायजोबो आच्छा दा आङो एग्जाम होनो थांगासिनो हिसाबै नोंथांमोनजों मोनसे खोथा शेयार खालामनो नागिरदों गोदो जेब्ला आं कलेजाव दंमोन बे समाव जेब्ला सेमिस्टारनि एग्जाम जायो बा जायखिजाया मिड टार्म एग्जाम जायो अब्ला माने आंनि लोगोफ्रा बिराद फरायो आरोना हरनि बिदिनो 2टा 3टा गाहामसिम फरायो मालाबाथ' सोरबा 5टा गाहामसिम बिदि फरायोमोन आरो खिन्थु आंल'सोमोन जे बे रुमाव माने 12टा जाबानो उन्दुखायो आरोना आरो मालाबा खमसे खम हायोबाथाय 1टासिमल' फरायोमोन आरो ओमफ्राय बिनि उनावहाय फरायला आरो लोगोफ्रा फरायोबाबो फरायथोंसै आं खालि बिदि होननानैल' उन्दुयोमोन जे जो होगा देखा जायगा होननानै मानो होनबा आङो मेगन मोदै इसेबो खालामनो हाया मेगन मोदै जुदि खालामोबा आङो जायखिनाखौ फरायदों बेखिनाखौबो बावगारजोबो आरो ओमफ्राय कलेज लाइफआवल' नङा आङो स्कुल लाइफआवबो बिदिनोमोन स्कुल लाइफआवबो आं बांद्राय फरायामोन अनलि 3 आवार्स आं जथाबनो हायोमोन आरो 3 आवार्सनि बांद्राय आङो जथाबनो हायामोन आरो ओमफ्राय राजा र' ट्रेफिक जादों बाजार दां दिनै धेकियाजुलियावहाय थांग्रोनानै होनलायलायथारदोंब्रा ओरैनो ओमफ्राय राजा नोंखौ नायनानैथ' आं ओरैबायदि नुयो नों फरायथारामोन नां खैटासिम फरायोमोन ओरैनो 1 घन्टा नंगौना नङा माने मा होननो बांद्राय गोबाव जिरायथाबनो हाया आरो खायफा बिराद जिरायथाबनो हायो ओमफ्राय आं हले इसेबो जिरायथाबनो हाया बिदि आरो ओरैबायदि जायोमोन ना माने क्लास सोलिबाय थानाय समाव फरायनाय जाया ओमफ्राय एग्जाम समावसो बिराद फरायनाय जायो आरोना फुल टाइमावबो बिदिमोन एकदम हांखो दांखो जि फरायलांगोन ओमफ्राय आइया ओंखाम जानो लिंबाबो माने ओंखाम जानोनो थाङामोन आरो ओमफ्राय उनाव
आइमोना होनसै आरो ओं दासो मोनदोंना क्लास लानाय समावहाय फराया दासो हांखो दांखो फरायदों बेनि फैदो ओंखाम जानो होननानै आरो लिंजायोमोन आरो ओमफ्राय कलेजावथ' बुंनो हाला ओमफ्राय मोनसे खोथा एग्जाम जोबखांनायनि उनाव आंखौ जायनो सोङो जे एग्जामा मारै जाखो मालाबाबो आंनि खुगानिफ्राय मोननाय नङा जे मोजां जादों होननानै मानो होनबा आङो माने मा आरो माने मोजां जादों होननानै खुगानिफ्राय ओंखारानोमोन ओरैल' ओंखारोमोन जे हानायखिनिखौ लिरदों होननानै ओमफ्राय आइया होनोमोन मा हानायखिनिखौ लिरदों मोजां जायाखै नामा मायाखै नामा होननानै आं बुंनो हाया रिजाल्टआवसो नायदों नोंसोरो जायखिजाया आं हानायखिनिखौ लिरदों हायैखौ लिराखै बिदिल' होनोमोन आरो दैया बिराद बांदों मैयानि अखाजों दिनैनि एग्जामावथ' दाहाय थांनानैहाय नै खोमानि गोदोनानि आखाइनि नों गन्थङाव गानदोंब्ला गन्थंनिखौबो ओमफ्राय खानायाव जुदि क्लिप थुदोंबा क्लिपखौबो नोङो बख'जोबनांगोन आस्थाम नो मबाइल फन्स पेन ड्राइभ बेफोरखौ जेबो लांफानो मोना सिङाव अनलि नोंनि एडमिट कार्ड आरो आइडि प्रुफखौल'सो लांनो मोनगोन दाहाय थांनानैहाय सेन्टार खाथियाव सहैबा आङो खोमानि गासैखौबो खुलिनानै दोनसै आरो बेनि उनावहाय एग्जाम जोबफिनबा फिन गानफिनसै जों सफैबाय मिशन सारियालि आरो मेपाव देखायदों जोंनि सहैनो गोनां जायगाखौ 10 मिनिट देरि नै आंना एग्जामा जोब्बायबो आरो दा न' फारसे थांफिनगासिनो नै ओरैजाय नोंनि कलेजाना साइन्स एकाडेमि ओरैजाय ससे थांबानो मोनसिगोन ना न'आव थांनायनि सिगाङावनो जोङो एसे पेट पुजा खालामलांनोसै सानडेखायथ' दिनै तेजपुरा बन्द जेरावबो दखानफ्रा गैलाबाया जेराव दखान खुला नुदों जों बेहायनो हाबबाय आरो दायो अर्डार होबाय जोङो अर्डारा फैनाय लोगो लोगोनो जों जानोसै आरो बारबिक्यू चिकेन फिंगार्स मोनने फिंगार्स जाबाय ओमफ्राय आं कल्ड कफि लोंबाय ओमफ्राय बेहा हट कफि लोंबाय ओमफ्राय दा थांफिनसै न'आवहाय बेनोसै आरो ओमफ्राय आं नोंथांमोननि सिगाङाव एग्जामनि एक्सपिरियेन्सखौ खिन्थानोसै जाय कचिं लादों
बिसोरनि थाखाय इजि जागोन मानो होनब्ला जों कुइसनखौ बुजिनानैहाय खालामनो हायोब्लाबो जोंनाव बे स्पिडा गैया आरो खायफा मेथडखौ कचिंआव फोरोङो जायखौ जोङो मिन्थिया कचिं लायोब्ला कचिं लाग्राफ्रा मिन्थिगोन बेहाय मेथडखौ सर्टकाटै फोरोंनाय जायो जायनि थाखाय बिसोरनि गिदिर मेथ्सआबो गोरलै जाहैयो आरो दा जों जाहैबाय जों माने आं जाहैबाय कचिं लायै मानसि आरो सानफ्रोमबो बिदि प्रेक्टिस खालामनाय जायाखै आरो स्पिड जायाखै ओंखायनो माखासे कुइसनखौ दोनबोनो गोनां जाबाय मानो होनबा माइनास पइन्टबो दंमोन नालाय मा होनो आरो बांद्राय मोजांबो जायाखै खास जायाखै आरो ओमफ्राय एग्जाम सेन्टारनि खोथाखौ बुंनो सानदों एग्जाम सेन्टारखौ आं एसेबो मोजां मोनासै लामायाबो बिराद कन्जेस्टेडमोन गारिखौ दोननो थाखाय जायगाबो गैयामोन ना गुवाहाटीना साबसिन आरो मा होनो गुवाहाटीनाथ' बेस्ट माने बेहाय पार्किं लट्सबो दंमोन गाहायाव गुवाहाटीनाव ओं माने होनदोंखि बे जायगाखौ नेनो थाखायसो जोंनो होदों होननानै बुंदों सिकिउरिटिया आरो लामायाबो गुसेब जाहैबाय ओमफ्राय एग्जाम सेन्टारा माने हलाबो फिसा आरो बांद्राय स्टुडेन्टनि केपासिटि गैया आरोना ओमफ्राय जेसेबांखिनि स्टुडेन्ट थांदोंमोन थेवबो बिसोरो माने गासैबो सिस्टेमा माने सिस्टेमेटिक टाइप मोनाखै आरोना वाशरुमाथ' बिराद फिसा मोजां मोनाखै आं एग्जामखौथ' हायासै सेन्टारखौनो रिभिउ होबाय नामा रिभिउ होनजाया आं होदों आरो आं नेक्स्टआवहाय गुवाहाटीयावनो हैगोन माबाफोर एग्जाम हैनो गोनांबाबो आं बेहाय होला खाथिबाबो ना मोजां नङा ओमफ्राय एथ' लेजि ओमफ्रायो गेजेरावसो माबा सोंफैयो ओमफ्रायो माबाखौबो एक्सट्रा सिट जेब्ला होयोना बेखौ मालाय माबा गुवाहाटीना मालाय एथ' सिगाङावनो होयो बेहा फावटेनखौ होग्रोबाय बिनि उनावहायसो बेसेबा गोबावनि उनावहायसो माबाखौ होफैयो 1 मिनिटल' दंथारोमोन एग्जाम स्टार्ट जानोनो बिनि उनाव एग्जाम गेजेरावनो आरो माबा चेकिं खालामफैयो एग्जामाथ' मोजां जायाखै सेन्टारा मोजां नङा नै बेल'सै दायो दा न'आव थांगासिनो जोङो जेबो खामानि गैला आरो दिनै सानडेखाय तेजपुराबो बन्द बेरायहैनायबो जायाखिसै जेरावबो बाबाय जोङो गोदोनो बेरायखादोंमोन नालाय जोङो थांनाय बोसोरनि आगस्टआवनो बेरायदोंमोन बेहाय कल पार्क ओमफ्राय अग्निगड़ ओमफ्राय महाभैरब मन्दिर दिनै थांनाय जायाखिसै आरो बाबायबो डाइरेक्ट न'आवनो थांसै आरो जों दा नै रौता सफैबाय ओमफ्राय आं गारियावनो दङ राजाया बाजार खालामनो थांदों खनले फैबाय थानाय जायो नालाय बायो ओंखायनो बाजार खालामनो थांदों बाबाया बोरमा बेदर लांनो थिनदोंनो दा नायनोसै एसे थाब सफैनाय जाबायना बोरमा बेदरखौबा मोनगोन ना मोना मोनायावसो मोनोमोन मोननाया ओमफ्राय नायनो थांदों बेखौनो मोनगोन ना मोना होननानै आरो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै उनावहाय गुबुन मोनसे ब्लगाव आरो लोगो मोनबावगोन नोंथांमोनखौ भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय